ना बुंहरलायबाव साबस्रांदों जों दा थाइजौ खाजि जानो नागिरदों ओमफ्राय जों थाइजौ जानायखौ नायलांबाय थादों आरो इन्टारेस्टबो जागोन भिडिअआ थाइजौ जानो होनदां जा बुरजा मोनो मालाबा देखायनां मोखांखौ नुवासै नों दसेनो नुबाय उथा खालामाखै गंथारब्रा होमबासो नुगोन इदिबासो नुगोन जि गोथाव जाखाबाय नै एसे बानायखाबाय गोथाव आफा जोंहा सानैबो बेयाव उन्दुहैसैनो आइखौ लानानै बा खान्थालखौ गोमोनखौ बायो गोथाव जानो हायो आं साहस नालाय गोथाव जाखा सिनि थेगाव एसे जालाय लागावनाय तो खाबि खालि मुगर फर साबस्क्राइब खालामना होनलाय साबस्क्राइब खालामना होनलाय माब्रै साबस्क्राइब होनलाय साबैसे माब्रै खा गैया ना बुंहरलायबाव साबस्रांदों खोमा जालायाखै साबस्क्राइब होनब्रा ए चार्जाराव सोलोर बेयाव साबस्क्राइब खालामना होनो लायाखै आं आसो गथ'लाय बेलाय आइ जोंनि बे आब' माबा आइ आब' फैसाखौ दाखावलो आफा नार्सनि फिसाला अबेयो बै गथ' लानाया माबासो मन्जुरिसो माबाखौसो जोंनि आबैखौसो लादों आयौ गंगार फिसाजोसो मन्जुरि नङा माथो बेलाय ओमफ्राय नोंनि खाथियाव दंफायो आरो बियो अबे मानसिया ओइलाय ओमफ्राय मानसिया बेयाव अबे बे आयंनि मा मन्जुरिसो दाबो जाखायाखै दा जाखांबाय ना मन्जुरि माथो फानमुथिखौ लादों फानमुथिखौ मोजां देलायनानै बेहाय मोसाहैगोन आं मालाबा फै दख'ना गोदान गानलायनानै फै दख'ना गोदान गानलायनानै मोजां देलायबोगोन आं आयौ माबा मेथाइआव सिनेमा खेबग्रा बायदिसो आफोरनो आफा आफा फैलाय सानदों खेनसे मोसानाय फैलाय आफा खाथियाव आफा नायनाय आं बेयाव नायफै बाल गैदावालाय होसिगोन खोनाबिनानै बियावखौसो बियावखौसो एदावो ना बिदिनो एदावनांगौ जाखांबाय जा थाइजौखौ साबस्क्राइब खालामना होनांगौनो माबायाव साफा खालामना होनांगौनो